खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ गुवाहाटीनि जटिकुचियाव जाग्रा आदार रैखाथिखौ सिफायनायनि थाखाय मोननै आइसक्रिमनि कारखानाखौ दान्दिसेनि थाखाय बन्द खालामनाय जादों। आसामनि कमिशनारेट अफ फुड सेफ्टिआ मोनसे नायसंनायनि समाव गनायजानाय जाग्रा आदार रैखाथि नेमखान्थिफोरखौ गोबां खेब सिफायनाय मोननायनि उनाव गुवाहाटीनि जटिकुची ओनसोलाव मोननै आइसक्रिम कारखानाखौ दान्दिसेनि थाखाय बन्द खालामनाय जादों। गुवाहाटीआव थानाय नेन्सि आइसक्रिम फेक्टरियाव साखोन-सिखोन गैयै थासारि दिन्थिनाय भिडिअ'आ ससियेल मिडियायाव भाइरेल जानायनि माखासे सान उनावनो बे खामानिखौ मावनाय जादों। आसामनि जाग्रा आदार रैखाथि कमिशनारनि सासे मावख'गिरि सत्यव्रत दत्तआ बुंदों दि मोनसे हानजाया 17 आगस्ट समबाराव थावनिखौ दावबायहैदोंमोन। नायबिजिरनायसिम फेक्टरिया न'खौ साखोन-सिखोन खालामदोंमोनब्लाबो मावख'गिरिफोरा गोबां गुबुन जेंनाफोर नुनो मोनो, जाय आदार रैखाथिनि गोनांथिफोरखौ मानियाखै। बे एखे जायगायाव थानाय गुबुन मोनसे आइसक्रिम बानायग्रा इउनिट गपाल आइस इन्डास्ट्रिखौबो बेबादिनो एडभाइजरि होनाय जादों। मोन्नैबो फेक्टरिफोरखौ दान्दिसेनि थाखाय बन्द खालामनाय जादों आरो जेब्लासिम बिथांमोना नांगौ जानाय आदार रैखाथि नेमफोरखौ सुफुंना होआ आरो नायबिजिरनायाव सिनायथि जानाय सिफायनायफोरखौ फोजोबागौमानि बन्द थागोन। नैथि खौराङाव दङ पीयूष हाजरिकाया आबाद दाथाय पुन्जिखौ नायफामबाय, कार्बि आंलंआव मोखाना मिशननि थाखाय खावलायो। आसामनि मन्थ्रि आरो कार्बि आंलंनि रैखाथि मन्थ्रि पीयूष हाजरिकाया बुधबाराव आबादारि मन्थ्रि महरै जिल्लायाव गावनि गिबि दावबायनायनि समाव तरालांस'आव आबाद सानज'थायारि धोन (एआइएफ)नि सायाव मोनसे नायसंनाय जथुम्मानि मासि लादों। बे जथुम्मायाव कार्बि आंलं गावखुंथाय गौथुमनि गाहाय मावफुं सोद्रोमा तुलिराम रंहां, एमएलए आरो मावफुं सोद्रोमाफोरा बाहागो लादों। हाजरिकाया एआइएफ दाहारनि बाहायनायखौ नायफामदों, जाय 3 कौटि सुद रेहाय होनायजों लोगोसे फैयो आरो बांसिन आबादारिफोर आरो आबादारि फालांगिरिफोरनो मुलाम्फा होनायनि राहाफोरनि सायाव सावरायो। बिथाङा पीएम किसाननि कभारेजखौ नायफामदों आरो हानि बिगोमाजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनायनि गोनांथिनि सायाव बोलो होदों, जाहाथे बांसिन रोंग'थि गोनां आबादारिफोरा बे स्किमखौ मोननो हायो। मन्थ्रि बिथाङा समबादियै मावफुंनायनि सायाव नोजोर होनानै माइनि बायनायनि राहा आरो दावगानायखौबो नायफामदों। आइजो फालांगिखौ बांहोनो नाजानायफोरनि सायावबो सावरायनाय जायो। हाजरिकाया आबाद आरो बेजों सोमोन्दो गोनां सेक्टरफोराव आइजोफोरनि थाखाय गोबां खाबु होनो खावलायो। बे जथुम्मायाव पाल्म थाव आरो फिथाइ-सामथाइ आबादनि थांखिफोरखौ नायफिननाय जायो। हाजरिका बिथाङा आबादारिफोरनि थाखाय गोबां फिथाइ होनो हानाय थाव पाल्मनि गोहोखौ नोजोर होनानै बोसोरफ्रोमबो 5 कौटिनि बिफां-लाइफां दिहुननायनि थांखिनि सायाव सावरायो। आनारस आबादनि सायाव बिथाङा आबादारिफोरखौ बारायनाय दिहुनथायनिफ्राय मोजां फिथाइ मोननो थाखाय प्रसेसिं आरो बेसेन बांहोनायनि गोनांथिनि सायावबो बुङो। हाजरिकाया आबादारिफोरनि आयखौ बांहोनो थाखाय आसामाव मोखाना आबादखौ फुवारनोबो बुंदों। बिथाङा आबाद बिफानखौ हादोरसायाव फक्सटेल बादाम दिहुननायखौ बांहोनो थाखाय मोखाना मिशन दाफुंनो बिथोन होयो आरो सरकारनि गासैबो रोखोमनि हेफाजाब होनो खोथा होयो। मन्थ्रि बिथाङा बुङो दि सरकारा जथुमनि समाव सावरायजानाय गोनांथिफोरखौ नोजोर होगोन, जाहाथे आबाद बिथांखि आरो हाबाफारिफोरा कार्बि आंलंनि आबादारिफोर आरो फालांगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां मुलाम्फा जायो। थामथि खौराङाव दङ आसामनि नलबारियाव नैथि जुलि लानायनि उनाव सासे सुबुंखौ बिबोनांआ बुथारदों। 35 बोसोर बैसोनि सासे सुबुंखौ आसामनि नलबारि जिल्लानि सियालमारी चाराव नखरनि नांज्लायनायनि जाहोनाव बुथारदों। थैनाय सुबुंखौ जहर उद्दिन होननानै सिनायथि मोननाय जादों। बे जाथायजों लोब्बा खालामनानै पुलिसआ बिनि बिबोनां हाफिजुर रेहमानखौ खादों। गिबि खौरां मोननाय बादिब्ला रेहमानआ गिबियाव जहर उद्दिननि बिनानाव सजिरन नेसाखौ हाबा खालामदोंमोन आरो उनाव गुबुन सासे आइजोजों जुलि जादोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला नैथि जुलिनि थाखाय नखरनि गेजेराव गले-गले नांज्लायबाय थायोमोन। जहर उद्दिनआ नखरनि दावराव-दावसिनि सोमोन्दै खौरां लानो गावनि बिनानावनि न'आव थांदोंमोन। बे समावनो रेहमानआ बिगुमैखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै गोब्राबै जोखोम खालामो।
बिथांखौ थाबैनो मुकालमुआ महकुमा सिभिल हस्पिटालाव लांनाय जायो, जेराव डक्टरफोरा बिथांखौ थैबाय होननानै फोसावो। बेनि उनाव मुकालमुआ पुलिसआ हाफिजुर रेहमानखौ खायो, जायखौ बे जाथायनि गुबै दायनिगिरि महरै सिनायथिनाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ तामिलनाडुनि गिबि मन्त्रि बिजयआ गासै एमएलएफोरनो गारि दानारि 1 लाख रां होनो फोसावो। मैया तामिलनाडुनि गिबि मन्त्रि सि जसेफ बिजय बिथाङा हादोरसानि गासै 234 एमएलएफोरनो मोनसे गिदिर राङारि लजिस्टिक पेकेज फोसावदों, जेराव सोरखारि गारिफोर दं आरो बियाबनि खामानि मावनायाव हेफाजाब होनो थाखाय दानारि 1 लाख रांनि अनसुंथाइ होनाय जागोन। गोदान राहा बादियै साफ्रोमबो एमएलएफोरा थावनि, ड्राइभारनि आरो गारि सामलायनायनि खरसानि थाखाय दानफायाव 75,000 रां मोनगोन। बेनि अनगायैबो मावख'आरि आरो बियाबनि खामानिफोराव हेफाजाब होनो थाखाय सासे गावारि हेफाजाबगिरि एबा नेहाथारि थिसननो थाखाय 25,000 रां मोनगोन। बिधान सभायाव बे राहाफोरखौ फोसावनानै बिजय बिथाङा बुङो दि एमएलएफोरा सुबुंफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनो, सरकारनि मावथांखिफोरखौ नोजोर होनो आरो थाग्राफोरजों रायज्लायनो थाखाय गाव गावनि बियाबफोराव गले-गले थांलाय-फैलाय खालामनांगौ जायो। बिथाङा बुङो दि सरकारनि गारिफोरा सायख'जानाय थान्दैफोरा गावसोरनि बिबानफोरखौ मोजाङै मावफुंनायाव हेफाजाब होगोन। बाथि खौराङाव दङ नगाव जुरियायाव गंबा खावनाय बाइकजों लोगोसे 3 हमजायो। आसामनि नगाव जिल्लानि जुरिया पुलिस थानानि सिङाव थानाय गुबुन गुबुन जायगाफोराव सिग्रोमनायनि गेजेरजों मटर साइकेल खावनाय रेकेटनि 3 दायनिगिरिफोरखौ हमनो हायो आरो गंबा खावनाय बाइकफोरखौ बोखांनो हायो। हमजानाय सुबुंफोरनि मुंखौ मक्सिदुर रेहमान, सफिर उद्दिन आरो बिना आहमेद होननानै मोननाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे 3बो बे जायगायाव गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय मटर साइकेल खावनाय रेकेटआव लोब्बा दंमोन। दायनिगिरिफोरा गुबुन गुबुन जायगानिफ्राय मटर साइकेलफोरखौ खावदोंमोन आरो सिनाय मोनै जायगाफोराव दोनखोमानानै दोनदोंमोन। बे रेकेटनि सोमोन्दै खौरां मोननानै पुलिसआ गोबां जायगायाव सिग्रोमनानै गंबा खावनाय मटर साइकेलफोरखौ बोखांनो हायो। दासान्दि 3 दायनिगिरिफोरखौ जुरिया पुलिसआ सोंथि खालामगासिनो दं। नायबिजिरगिरिफोरा रेकेटनि सिमाखौ मिथिनो नाजागासिनो दं आरो गुबुन सुबुंफोरखौबो सिनायथिनो नाजागासिनो दं। 6थि खौराङाव दङ कलकातानि हटेलाव अर खामनायाव 9 सुबुंनि जिउ खहा, बांसिनानो हां लानायनि जाहोनाव जिउ खहा। खौरां मोननाय बादिब्ला बुधबारनि फुंबिलियाव कलकातानि गंसे हटेलाव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव खमैबो 9 सुबुंनि जिउ खहा जायो आरो 6 सुबुंफोरा जोखोम जायो। 5 थाला बिल्डिंआव अर खामनायनि जाहोनाव 9 सुबुंनि गेजेराव सासे 4 बोसोरनि खुदिया आरो 2 आइजोफोरा दंफायो, जेराव 6 सुबुंफोरा जोखोम जायो। हटेलनिफ्राय खमैबो 15 गुबुन सुबुंफोरखौ बोखांनो हायो। बे अरआ निउ मार्केटनि साखाथियाव थानाय फ्री स्कुल स्ट्रीटआव फुंनि 2:07 रिंगासोआव जागायदों। खौरां मोननाय बादिब्ला थैनाय सुबुंफोरनि गेजेराव देहायारि फाहामथाय लानो थाखाय कलकाता दावबायनाय बांलादेशी नोगोरारिफोराबो दं। बे अरआ हटेलनि 3थि थालायाव बेरदों आरो नुनायाव एयार कन्डिशनारनि बेरफ्रुनायनि जाहोनाव सोमजिदों। सोनाब बंगनि मन्त्रि कौशिक चौधुरीया बुङो दि गिबि नोजोरजों गासैबो जिउ गोमाजानाय सुबुंफोरा हां लानो हायैनि जाहोनाव जिउ गोमादों, मानोना बांसिन थैनाय सुबुंफोरनि देहायाव खामनायनि जखम मोननाय जायाखै। लोगोसे अर खोमोरग्रा हान्जानि गोख्रै फिननायखौबो बाख्नायदों। 7थि खौराङाव दङ जरहाट आइजोनि सोमोनांथाव थैनाय केसआव गुबै दायनिगिरि आर्यन गस्वामीखौ हमदों। जरहाटआव सासे सिख्लानि सोमोनांथाव थैनायनि गुबै दायनिगिरिखौ आसामनि गलाघाट जिल्लानि रंगाजाननिफ्राय हमनो हादों होनना पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। 15 आगस्तआव जरहाटनि मोनसे फ्लेटआव लोगोफोरजों पार्टियाव बाहागो लानाय समाव आइजोनि थैनायनि दायाव आर्यन गस्वामीखौ खानाय जादों। बेनि सिगां जरहाटनि पुलिसआ बे जाथायजों लोब्बा थानाय 3 आइजोफोरखौ खादों। आइजोनि नखरा रौरिया पुलिस आउटपस्टआव एफआइआर होनानै बिखौ आथोनारि गाग्लोबनाय आरो बुथारदों होननानै एफआइआर होनायनि उनाव नायबिजिरनायखौ जागायनाय जायो। 8थि खौराङाव दङ शुक्रेश्वर देवालयनि साखाथियाव बासआ मोब्लिबनि खुन्थियाजों सौग्रावनायनि जाहोनाव गुवाहाटीनि दखानाव अर खामदों।
19 आगस्ट बुधबारखालि गुवाहाटीनि श्री श्री शुक्रेश्वर देवालयनि साखाथियाव गंसे बासआ मोब्लिबनि खुन्थियाजों सौग्रावनानै खुन्थियाया गोग्लैयो आरो लामा सेराव थानाय गंसे फालांगियारि फसंथानाव अर खामो। सासे गलादारआ फोरमायनाय बादिब्ला जेराव बिबार आरो गुबुन साजायग्रा मुवाफोर दंमोन, बे दखाना अर खामनायनि जाहोनाव आबुङै खामजोबदों। गलादारआ फोरमायनाय बादिब्ला बे जाथाया फुंनि 4:30 रिंगासोआव जादों। खमैबो गंनै अर खोमोरग्रा आरो इमारजेन्सि सिबिथायनि गारिफोरा जाथाय जायगायाव सौहैयो आरो माखासे मिनिटनि गेजेरावनो अरखौ दबथायनो हायो। रावबो जोखोम एबा जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।